खन'सैना माने बोथोरा बिराद गुसु नालाय गोजांनाय ना ओंखायनो आं सानदों लासै लासै मेथाइखौ खनथ'ला एकदम गिबिनिफ्रायनो मोसानो हानायखौ खनसै आरो आं जागोन दे जागोन ना ओके रेडिथ' मोसानो दे बेबादि जानांगौ जोंनिया बर' सेंग्राफ्रा बिराद इनारजेटिक ना जेननाय बानाय गैखाया मेगननि नोजोराव नों हायनारि मादिया बिरनो सारफाव फैयो बिखानि गेजेराव नोंनो रजे अन्नायनि बिबार बागान रज'होबाय गोसोखौ माब्रै आं बुरखायबावनो नोंनिनो महरा bagian aku loh semua sini. नोंथांमोननि गामिनि बिग्राय नङा होमबा बिथांखौ आङो टाइटेलखौ एसे बावना दङ माने आलासि जायो आरोखि बैनाय जायो बिथाङा बिथांनि लोगोफोरखौ लानानै दसे उनाव जौसाङाव मोसाफैनांगौ
Thank you. Lovely.